নেত্রী ইএম মুর্দাবাদ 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 গোবিন্দ বসুমতারি মুর্দাবাদ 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 গোবিন্দ বসুমতারি মুর্দাবাদ परिबर्तन स्लोगानजों बिटिसिनि खुंथाय गोहोआव फैनाय इउपिपिएल दोलोनि मित्रजोट सोरखारा 2 बोसोर आबुं सम जास्लाबैयावनो मोननाय आरो मोनैखौ लानानै दोलोनि गेजेराव दुंहाव थासारि महर लानाय नुनो मोन्दों। क'क्राझार जिल्लानि 8 नं दतमा बिटिसि बियाबनि सिङाव थानाय दुमुरगुरि बिसिडिसिनि रायजो राजाफ्रा चेयारमेन मासिखौ लानानै गावजों गाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। दिनै फुंबिलियाव दुमुरगुरियाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा गावसोरनि सायख'ना हरनाय बिसिडिसिनि मासिगिरिखौ होआबालानो एनडिएफबिनि बारग' दैदेनगिरिखौ बिसिडिसिनि चेयारमेन होनायनि गोजोननाय मोनाखै। बाहाय जोंनि दुमरिगुरि बिसिडिसियावहाय चेयारमेननि मोनसे केलेंकारि जानानै दंबाय थायोमोन। दा बे समावनो जोङो जोंनि लुगैनाय बायदि जेनेखि चेयारमेन जोङो मोननैबो प्राइमारिजों जेनेखि जों जा डिसिसन लानानै चेयारमेनखौ गोजौ लेभेलाव जों दैथायहरदोंमोन बे जिनिसा जाफुङैनि थाखायनो जों बे दिनैनि बे हाबाफारिखौ लानो गोनां जादों। जोङो 17/11/2021 जेनेखि आगुनि चेयारमेन रोंगौसा ब्रह्म बिथाङा नारि केलेंकारियाव जड़ित जानानैहाय माने गावनो गाव बिबानखौ एंगारनानै लादोंमोन। बिनि उनाव जोङो बिथांनि बिबान एंगारखांनायनि उनावहाय जोङो माने गोदानै मोननैबो प्राइमारिजों सायख'नाय जादों। बे मोननैबो प्राइमारिजों सायख'नायावहाय जोङो गिबियावनो जेनेखि भाइस चेयारमेननि बिबानखौ दैदेनबोदोंमोन। दा बिथांखौ जोङो चेयारमेनाव आपग्रेसन खालामनानै आरो बिनि उनाव जोङो दुमरिगुरि प्राइमारिनि जायनाखि प्राइमारिनि प्रेसिडेन्ट बिथांखौहाय जोङो भाइस चेयारमेनाव दैथायहरनाय जादोंमोन। दा बेखौ जोङो प्राइमारियाव पास खालामनानै ब्लक लेभेलाव हरनाय जादों। ब्लक लेभेलनिफ्राय जोङो आरोबाव डिस्ट्रिक्टआव हरनाय जादों। डिस्ट्रिक्टनिफ्राय सेन्ट्रेल बे जिनिसखौहाय जोङो माने दैथायहरनाय जादोंमोन। दा सेन्ट्रेलनिफ्राय जोङो सेन्ट्रेलनि जायनाखि वार्किं प्रेसिडेन्ट मानगोनां रोंगोरा नार्जारि सारनिफ्राय बिथाङा जोंनो लिरनानै हरदोंमोन। दा बिथांनि लिरनाय मथे जोङो डिपुटि चिफ मानगोनां गोविन्द बसुमतारी सारनो जों हैनाय जादोंमोन। नाथाय जोंनि हैनायखौहाय डिपुटि चिफ सारा गनायाबालानो गोदानै नैबे 14 थारिखआवहाय जिउनां जेकिसान बिथांखौसो हरनाय जादों। কাৰণত ল'ব লগা হৈছে আমাৰ মানে যিজন চেয়াৰমেন আছিলে প্ৰথমতে সি নিজে ইচ্ছাকৃতভাৱে ইস্তিফা দিয়াৰ কাৰণত আমাৰ যিজন ভাইচ চেয়াৰমেন আছিলে সিক আপগ্ৰেডেশ্যন দিয়া হৈছে। প্ৰাইমাৰী ব্লক আৰু আমাৰ জনতা লেভেলৰ পৰা তাক আপগ্ৰেডেশ্যন দিয়া হৈছে। আপগ্ৰেডেশ্যন দিয়াৰ পিছতো এতিয়া আমাক এই চেয়াৰমেনক মানে বাতিল কৰি নতুনকৈ চেয়াৰমেন নিজে ইহঁতে চেণ্ট্ৰেলৰ পৰা নিজে চিলেকশ্যন কৰিলে আৰু কি। এইটো আমি কেতিয়াও মানি ল'ব নোৱাৰোঁ। কাৰণ আমাৰ বড়ো মুছলিম কোচ ৰাজবংশী যিবিলাক মানুহ আছে সকলো জনগোষ্ঠীৰ লগত মিলি আৰু খাপ খোৱাকৈ যিজনে কাম কৰি আছে এইজনকে আমাৰ প্ৰয়োজন আৰু এইজনকে বাহাল থাকিব লাগে। এইটো আমি বিটিআৰ চৰকাৰক আপত্তি জনাইছোঁ। এইটোৱে বাহাল থাকিব লাগে আৰু যিটো নতুনকৈ দিছে এইটো কাটি দিব লাগে। এইটো আমাক নালাগে, কেতিয়াও নালাগে। হয়নে নহয়? লাগে আমাক। শংকৰ ব্ৰহ্ম জিন্দাবাদ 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 আমাক তাকেই লাগে। আপোনাৰ সন্তান জিএনএম বা এএনএম নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগ্ৰহী নেকি? দৰিদ্ৰ সীমাৰেখা তলৰ মেধাৱী ছাত্ৰীসকলৰ বাবে সুখবৰ আনিছে কোকৰাঝাৰ ছেম কলেজ অফ নাৰ্ছিঙে। 2 আৰু 3 বছৰীয়া নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগবঢ়াইছে 50% ৰেহাই। এই সুবিধা লাভ কৰিবলৈ শীঘ্ৰে যোগাযোগ কৰক 9854550697 আৰু 9854300175 নম্বৰত।
যোগাযোগৰ অন্তিম তাৰিখ 5 মাৰ্চ 2022।